दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम बेजों लोगोसे घन्टिनि सावगारिखौ थुनानै हो मानोना आं लेटेस्ट भिडिअ आपल'ड खालामनायखौ नोंथांनिसिम सिगांसिन सौहैयो। हाय फ्रेन्ड्स, आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों नोंसोरनि कुइसननि एन्सार होगोन। दहाय फुङाव आं कमिउनिटि टेबाव पस्ट खालामदोंमोन, बिनिफ्राय लानानै आं फिननाय होगोन। होनबा लोगोफोर आं फारि फारि फिननाय होलांनोसै। जानो हागौ नोंनि सोंनाया थानो हागौ, बिनिखायनो बे भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो लाइक खालाम। फैदो लोगोफोर, भिडिअखौ जागायनोसै। गिबियाव दङ लकेल टेकनिकेलनि। बियो बुंदों हेन्डसाम नुदों। थेंक इउ लकेल टेकनिकेल। आं एथ'बां हेन्डसाम नङा, लाजिनाय मोनो बिदि बुङोब्ला। गोजोन्थों लकेल टेकनिकेल। बिनि उनाव सोंदों जायख्लं बर'। बियो सोंदों कपि खालामनानै दोननाय लिंकफोरखौ बोरै रिमुभ खालामफिननो हायो आदा? फंबाय जायख्लं, नों जिखिजाया लिंकखौ शेयार खालामोब्ला डिलिट एबा रिमुभ खालामनो हायो, नों जुदि गावनि एकाउन्टजों शेयार खालामनायब्ला। नों जेरावखि जाया शेयार खालामा मानो, फेसबुकआनो जा वाट्सएपआनो जा। गोजोननाय थाबाय फंबायनिसिम। बिनि उनाव सोंदों जितु बर'। गोदान मेथाइखौ बहा मोननो हायो? आदा अननानै मोनसे भिडिअ खालाम। थारैनो फंबाय खालामगोन। जों गोदान मेथाइखौ बांसिन इउटुबाव मोनो। गोदान रिलिज जानाय भिडिअ एबा फिल्मआ बांसिन मोननो हायो। हिन्दी मेथाइखौ टि सिरिज होननाय इउटुब चेनेलाव मोनो आरो बर' मेथाइफोरखौ इउटुब आरो मोनसे मोननाय वेबसाइटआवबो मोनो। फंबायनिसिम गोजोननाय थाबाय। बिनि उनाव दं निरन्जय सोरगियारिनि। बिथाङा बुंदों समायना नुथारदों माथो। गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम। आंखौ समायना होना, सिख्लाफोरखौसो समायना होनो, अब्लाबो धन्यबाद थाबाय। बिनि उनाव दङ प्रान्जल नार्जारि। बाय सानैजों मोनसे फक भिडिअ खालामगौमोन आंनि चेनेलाव। खालामगोन ना नोंथाङा? थारैनो प्रान्जल बाय, खालामगोन, जेबो प्रब्लेम गैया। आंखौ दैजिं फेस्टिभेलावनो नुनो मोनगोन। सोर मिटआप खालामगोन बियो एबा आंजों फक भिडिअ खालामगोन, फेसबुक पेजआव नाम्बार बिहरनो हागोन। गोजोनथोंसै। बिनि उनाव सोंदों रकेट राजा। गेम गार्डेनखौ गेम हेक खालामनो मारै इउज खालामो? रकेट राजा, बिनि बागै आं भिडिअ खालामगोन। नाथाय बे आदबखौ खालामोब्ला नोंनि मबाइला रुट खालामनाय जानांगोन, नङाब्ला जेबो खामानि होनाय नङा। रुट खालामनो रोङाब्ला खालामनो नाङा, मबाइला थैनोबो हागौ। बे गेम गार्डेनआ मबाइलनि स्कर आरो आनलिमिटेड कइन्स मोननो थाखाय खावनाय जायो। बयबो बुजिनो मोनबाय जानांगौ। गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम। बिनि उनाव सोंदों नामलेश्वर बर'। बे सोंदों आदा गंसे एन्ड्रइड मबाइलाव मोननै 4G सिम इउज खालामनो हायो दा? हायाब्ला माबोरै इउज खालामो? बेनि मोनसे भिडिअ खालामोब्ला गोजोनगौमोन आदा। फंबाय नामलेश्वरनिसिम गोजोननाय थाबाय। गंसे एन्ड्रइड मबाइलाव मोननै 4G सिम बायनो हायो, नाथाय नांगौ बायदि मोजाङै नेटवर्क जानाय नङा। बेनिखायनो मबाइलाव थाखानाय प्रिचार्जआ साबसिन आरो मोजां बाहायनो हायो। दानि बांसिन गोदान मबाइला डुवेल 4G जिअ सिम सापर्ट जायो। बिनि थाखायबो उनाव भिडिअ खालामनो हागोन फंबाय। गोजोननाय थाबाय। बिनि उनाव सोंदों सिनाय रामसायारि। आंनि मबाइलाव माखासे डिलिट थांनायफोरखौ माबोरै लाबोफिननो हायो? नोंथाङा खोन्थानो हागोन ना? औ हायो। नोंनाव जुदि कम्पिउटार थायोब्ला मोनसे लिंक दं, रिकभारि फ्रि। बिनि हेफाजाबजों गोमानाय फट', भिडिअ आरो कल डिटेल्स गासैबो फाइलखौ लाबोफिननो हायो। अब्ला बेनो नोंनि सोंनाय आरो आंनि फिननाय होनाय। नेक्स्ट सानडेआव बेबायदि सोंनाय फिननायखौ मोनबावगोन। अब्ला आं आसा खालामो नों बे भिडिअखौ मोजां मोनबाय होननानै। मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालाम। दासिमबो नों आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम। बेजों लोगोसे कन्टिनिउ सावगारिखौ थुनानै हो। गोजोनथोंसै लोगोफोर।